ha बैयावनो दंदां हैनि हायजावनो हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव हौवाखौ नागिरफैदों आरो जोङो हौवाखौ माने खुसेंग्रा नागिरफैदों मानसिया अबाव दंथाय बेखौ नागिरफैदों र' गाबज्रिलाय मामि गाबज्रिलाय बाबाखौ गाबज्रिलाय बाबा होनलाय बेनो जाबावलांदोंदां बोरैबा फाग्लाया मा होनदों दन्द्रं फाग्लाया गेन्द्राद्रानो होलायनायनि बाबा जि नागिरना फैबाय जों हौवाखौ ओरै हाग्रा बारि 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 खुनु बिदि नागिरफेराबो दिनैबा मा गोसो जादों ओरै मोनदों ओमफ्राय हा मोनदों मासेल' इसु माबोरै नायनो नै खुनु बिदि नागिरफेराबो दिनै मा गोसो जाखो बे गोलोमफ्रुलायनाय फाग्लासोलै बेयो औ ना जावफेरा हरै मा सेन्देल गानबागै गोलोमफ्रुजाबाय जमिरमोननि न'खौ नायनो जोंहा नङा मालाय बारि खनायाव फैबाय बिस्रा जामाबाव थायो नामा थिबु नुनोसैलै बाबा थिबु नुनोसै बिसिना न'आ गोमनो ओरै बारि जानाय न'आनो गैबावा खाथि खाला ओइथिंसो दं बबड़े ना इंजीनियर कॉलेज नीले इंजीनियर कॉलेज ती हॉस्टेल बैयाव ऑडिटोरियम रूम जागोन दां नै जागोन बानायगासिनो कलेजआ नैबे ओमफ्राय हॉस्टेल माहायथ' बाबा फैगासिनो नुबाय नों मोसाग्राया अबे ए बेहायनो थागोन आरो देलाय जावलाय नायनि फैबा खिहरनायसो दां माखौ मारै गैया बहा आयु हनै फाग्ला आयु जाखिथार आवबा नायलाय नै आइ गोलोमफ्रुजोब्बाय नै नायजाबा मानसिया खुनु जावफेरा दिनै मा गोसो जाखो बियो मा खालामनानै जागोन नों बेखौ एवजागोन फ्राय दाबो दहायनिखौ नुनानै लुगैदों बियो सनानि माबायाव नुदों बियो चेनेलाव नुवानलाय बिराद फाग्लाखा रायजोफोर फैदो नै जालाय मबाइलाव नुनानै जानो लुगैनानै जावफैथारबावबाय बे मानसिया मोनबायबो फिसा मोनबावलायबाय मासे गोलोमफ्रुजोबना ओमफ्राय गुजिनाया गैथ्रा माथो हनै बाथोन इसुर बाथोन सालायबाय एवजाना जानो होननाया एवजागोनब्रा फाना ना खुसेंग्राखौ फाना जाबाय फानो 150 थाखा फवा फयाव ए थ' जाजायोथ' 150 बाबो चलो जावनो हाला जिदाना जावा आरो नोंसो जावनांगौ बिनि जानो दा बाहाग लाफागोन बे जिनारा होनबा माबेसे मोनखो बोरो मानैल' थैबाय फैदो माने साफा माफा फैदो साव जाहैदो फैदो सानसेनो बारलांजागोन नों बाबाजों नै था नोङो आं मिथिला फिसासो दानो माबायादां देरादां
गिनानै ना सोर थांथार नोंसिनि मामि सोरो आङो खानिबाबो नामा इसोर बाला हासो मोननांगौ ना दसेनो मोनो बिदियावसो माला सेंग्रा जागोन नोंलाय मानै मोनबाय मानै बहा बोरो मासे दंबावो ना बावनो दं हो बे दाबोसो ज' फाग्लाखा नैबे मोनसेनि गुदुङाव दंदां बोरै दंबावो नामा थुर' बोरै थुरा गाहाबा माला गोदो बेबायदि थुनो मोनखो जानला माला रायलायनो जानला मालासै दे गोदो ओं थुदोंमोन दङ जोंबो आगोलहाय जालायलायबावनो खिजांनो हायोलै फोर नायनो खुसेंग्राखौ गैया नै गावनो एवना होनोसै आं जावग्रानो मारै थांसै था मेमब्रां दुगैसै मेमब्रां जाजोबथारबाय थबा अखि नाजा खारना गोलैयादों ना बे गोलैदों गैला ओमफ्राय अबेबा थाङासै ओरैनो खस्थ' जाबाय थादों बेसारा गोलावफोरलाय मासे लस जाबाय बेसेबां लसनि गैलामोन दिनै खुसेंग्रा जावनाया गोलैदोंसोदां जौथुदों फैदो खुसेंग्रा जाग्रायानो फैदा मोनाबाय थांसै मोनालायबाय मोनाबाय बोरै सानखौ नुला साना अबे जारलायाव दं अबे जिरलायाव दं सानालाय सानखौ नुलायबावासै मोनाबाय थांसै लोगोफोर बेखिनियानोखामोन भिडिअ'आ